Laithangna 12 tarik April chalmari TTADC chongbari ni salo chongbari paimani yagulo EVM machine tlangjak tongmani khungcha malkhungo raida chayate kubuni borokno malkhungo dabu hini kasumani tipura mothani sengkrakrok sabrumo ajora won khoroksa TSR jawan burui ni sakao yakung bai khlai lathi rewi kakhlai और साउथ त्रिपुरा एसपी फाइका 12 तारिख गथना जे मनी जे पूर्व महरपुर बोराटोलनि कायसा बुथ सेन्टारनि आके इबिएम प्लांगि थांमानि एका काय आसमयो 500 फातानि बरन सामान तयै प्रतिबाद खेलेका चिनि त्रिपुरा मथानि वायरस रो ताय चिनि और तंगो चिनि सुप्रिया चौधरी बतंगमानि बचिनि डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि एका काय आसामे तक लाइक अनेक बुजा खाचिनि बर रंग एकाय सुप्रिया बुजाखा बनत लाठी बरिका सिं साइमेका अब 9 बेटिलियन टीएसआर खरकसे जुवान काय तिने एसपी मालाइका ब कगरिका जे अबन इमिडिएटली ब एक्शन थानाय एकाय जों गभर्नमेन्ट कक बाय जों खुसिंखा जे जों नायनाय ताय बाकी जों राइडार तै तमन ता आइन तै तमन जों अब प्रोसेस खायनाय एवं त्रिपुरा ह्यूमन राइट्स कमिशन जों अब विषय ता फुटेज सह खाय जों अबन कायसा कमप्लेन दिनाय तेके बरि रंग कखा एवं जों एसटीएस एट्रोसिटी एक्ट थाय सुप्रिया नि याक्ति थाय जों कायसा केस इमिडिएटली जों फाइल खायनाय যদি एक्शना जाय खता मंगनाय सर एक्शन नायगोन आइन तो ताबुगो नायगोन किसु दय जरमै मान नासिंनाय जों आइननि जेता तमनि अब खायना आइननि फात्र जों कुनु सामु खालायग्रा बेलायनो सेलांमासिजा घटना अंका कारण राज्यनि स्वराष्ट्र दप्तर एवं पुलिस प्रशासन जेबाबे चिनि बुरै रक्ति उपर चिनि अरनि बुकुक सुप्रियानो उमक्लक्ति खासिगै फायै लाथिरि फैमानि आबोसं वानसुगै माया जे त्रिपुरा राज्य पुलिस प्रशासननि उपरसं बुरै रक याखायपति डब्लेप रक जों बर्षा नाहारि मानलिया कारण चिनि माननीय मुख्यमंत्री नुगै दङ मुख्यमंत्री तो जत्तनि बागै नं नाबले ब सारा त्रिपुरा राज्यनि जत्त बरकनि बागै मुख्यमंत्री जत्तनि बरकनि सुख दुख सुबिदा असुबिदा नायनानि बागै पियाबा जों नुखा दाबोक्स जरा स्रिं स्रिंगाय दङ आबोनि बागै कक्थायसा साया आबोनि बागैना जों दिनै चिनि बुकुक सुप्रियानि अर मा फाइलायका नायनानि हिनै चिनि टीडब्ल्यू फुल टीम आबोनि यागुला जों गाबो एसपी नि आरो थांनाय जों नायो अबोनि सुप्रियानो जेबाबे बुरखा लाथिरिका ताइ चिनि बिनि लगे तंने चिंता को ब्रकनाबो अबहाय इलेक्शननि समय एडीसी एरियानि बायरेनि बर रक फायो नन एडीसी नि बर रक फायो अबहायके हामला खायो बुट खगनानि नायमानि आबो बेलेखिनो सेलांमासिजा बेलेखिनो साया आबनि बागै जों टीडब्ल्यू आबनो प्रतिबाद खायो जों आबनो सेलांगो जों नायनाय चिनि टीडब्ल्यू जतदिन पर्यन्त चिनि बुकुक सुप्रियानो बुमान बिचार मायासाक पर्यन्त जों आबोनि बागै जों जबाव अंखरनाय जों रेडी दङ चिनि जत टीडब्ल्यू आसकना सुप्रिया चौधुरीनि न थांनाय 12 तारिख और जे बुथ सेन्टार नहते बेलुट चिनि ईवीएम प्लांग थांफ्रु
जे बास तलां थांगो फातानि बरक आ बास तिसाका कारण अब तो इलेक्शननि कमिशननि गाड़ी और तो इलेक्शन कमिशननि जारा जे भोट नानाय बरक सिम काइमानो कार फातानि बरक कारिखा ए कारिखा का चिनि जारा वारियर्स रक इंक्लूडिंग चिनि सुप्रिया चौधरी बोल और तंगमानि एक बरक प्रतिबाद खेलेका या प्रतिबाद खाइपुरका गोबां चिनि वारियर्स न जारा वाइट टेपनि वारियर्स न सिकला न मारखे बुका पुलिस टियासार काबो माने कल्पनानि बायरे का बुका एकाय खरकसा सुप्रिया बो बुजाखा एवं बन उकलके खरसा टियासार आउट 9 बेटालियन नि जों साइमाखा एकाय बन थांगे उकलके लाठिरिका खूब मनमन्त तिरपारानि लाई बुमाबो मुति गथना गथियाको जे खरकसा बुरि बुसाइ त माने उकलके थांगे टियासार लाठिरि माने अब बिलाइ न अब माने खूब दुःखजनक सबसे जों म आश्चर्य खा जे त्रिपुरानि मुख्यमंत्री तथा स्वराष्ट्र मंत्री अबनति तीन खाइछपन कक तीनसु जरा सायाको एकाय अब तो बिनि रेस्पन्सिबिलिटी बसानानि दरकार अलरेडी निर्वाचन कमिशन थाने चिनि अरनि कैंडिडेट बरम गनां जे देवजित त्रिपुरा डीएम नि थाने एवं एसडीएम थाने रिटार्निंग ऑफिसर थाने अगथनान्ति कैसा राइट एंड कैसा कमप्लेन रिजाखा तिनी फुंगय कर ताबु सुप्रियानि नगद तंगै नां डिजिबो कक सालायका काइसें ताबु किसुकन फरायखायनो चिन टीडब्ल्यूएफ नि लिडार सुनतलाङै जों एसपी कक सालाय फुंगां एसपी कक सालायका खाय जों जास्टिस नायो गोबां मा जागा गोबां मा बुरि रक हमते गथना गथियो जों अबनि प्रतिबाद खयो सुप्रियानि साको जे गथना दिन खायमाने जों मन सेलेंगो जों मने प्रोटेस्ट खायो एवं जों जास्टिस नि बागै जों लड़ाई खालायनो